रायलायबाय था हेल' हेल'। दे हारसिं खोनादों हम हमा लिरनांगौ समाव हमनांगौ जायो। गोलैगोन। गोलैगोन दै गोलैगोन। लिरखांबाय औ गाहायाव दंबावोमोन दा लेखांबाय। अबे गाहाय अबे गाहाय बे न'आ दे मादै ओरै थांफानायसो दै माक्कि हाय लोगोफोर नायस्रायाखैनो नै सासे नायदोंमोन थांफिनबायसो मोदानदों इथिंजाय। आथिं हाखादों आंनि हेल' हेल' लोगोफोर मा खबर माबोरै दङ? जाबाय लिरनाया इनि लिरनायखौ नायनोबा र'। नैजियै बांहोनानै सानोब्ला मा मा अनजिमा मोनो? लिरनि फैदों नालाय 500 होननाय दंखायो नै 540 560 जादों नै 20 बारायलांबाय थाबाय 680नि उनाव 20 बारायबा मा जायो मा 600 जौसे बेलाय 700सो जागोन दा इयावलाय गोबाव आयु 680 690 ओमफ्राय सिसो नै बा नै 580 निफ्राय 20 बारायनानै 600 जाबाय ओमफ्राय 680निफ्राय 20 बारायबा बेसेबां जागोन? साल' दे खोमोना लिरफिन बे जाखानायसो दा क्लास 3नि मेथ्स दे मा माया जायाखै जलदि लिरफिन हाय फ्रेन्डस माबोरै दे मोजां लिर सासेल' नायदों नै सासेल' थांबाय बेबो दे खोबदो मा गबाय गबाय लामाथिं फैदो जा लाइट फैनोसै लाइट नै दै टेस्ट खालामनायनिया रावबो नायाखै माथो बुरिनायखाय रावबो नायलादां आंनि लाइभआव रावबो फैया बुरिनायखाय सिख्लाबासो फैगौमोन जोंथिंजायनि जायगाखौ नायनोब्ला नै अखा हानानै बेखौ खोबनांबाय
मिस्थ्रिफ्रानो दिनै फैयो गाबोन फैया फिसाज्ला लोमजानानै फैनोनो हायाखै। नै जोगोनार बिजों नै थाइजेनाय नालेंखर फिथाइ आरोना थाइजेनाय नालेंखर फिथाइयाव थाइब्रै दङ। थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै दसेनो थाइबाय बेयो। सेन्देल गानहोलायदोनो सेन्देल गानहोयोब्लालायनो थाब थाब थायो। थांसैबो दसे थाबावदोब्रा। थाबाय थानो सम गैया फिनदोब्रा हाथाइखौ लोगोफोर थांनो नायनोनो। टाइम गैया लोगोफोर नायनोनो टाइम गैया हाथाइखौ लोगोफोर नायनोनो। टाइम गैया बाय बाय होनदोब्रा हेल' गाइस होनदो। बाय बाय ए आयौ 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 बिथिं गारि खारो आरोना गारि थांलाय फैलाय जाबाय थायो। हेल' एभ्रिवान माबोरै खबरफ्रा? रावबो नायथारा माथो लाइभआवनो लाइभ फैयो आङो नाया ओंखायनो नायैखायनो बन्द' खालामनानै दोननांगौ जायो। ओइ गाबज्रि हरगासिनो आंखौ ओइयाव थानानै। लाजिबायसो आं रावबो लाइभखौनो फैया नाया। बेनो आरोना जोंनि न'आहाय नै बेनो। रावबो नाया नालाय दाननांसिगोनसो। बियानैनि जुथा